माइ फुनो फैदों ना जिबौ मानबायनो फैदों? लागावलै दे खावैनि दाव ना खावैनि दाव? हेलो खुलुमबाय बिनिसिमबो वेलकाम बेक टु द चेनेल राजा खुंनि यूट्यूब चेनेलाव नोंथांमोनखौ बयखौबो बरायबाय आरो दिनैनि गोदान ब्लगावबो नोंथांमोनखौ बयखौबो बरायबावबाय। दा आं बे जायगायाव दंफैयो नाहरदो दुब्लि बारियावसो दंफैयो नोंथाङा नायनानै मिथिखाबाय जानांगौ। दा साननैसो उनावहाय गायसिगोन। हाजिरा सोदेरनांसिगोन गाबोन ओमफ्राय गायनायाबो हाजिरा होनांगोन। नायलांबाय थादो नोंथाङा इन्टारेस्टिं जागोन ना जाया ब्लगखौ नायलांबाय थादो इन्जय खालामदो। हाइ फाइ लाइफ स्टाइल नङि मानसिफोरनि लाइफ स्टाइल ब्लगाथ' बारा इन्टारेस्टिं जाया थेवब्लाबो नोंथांमोनखौ इन्टारेस्टिं खालामनो नाजानोसै नायलांबानो जाबाय नोंथाङा। ओरै गुवारथार एसे गोजानथार ससेल' नुहुरबाय। नोंथाङा जुदि गामि सिङाव थाखायोबा इन्टारेस्टिं मोननाय नङा भिडिअखौ नायनो। जुदि न'निफ्राय गोजानाव दङबा नायनानै एकदम दैज्लां बोथोरनि फिलिंखौ मोनहैगोन आरो नों। मोनबाय? ओरै जाबायलै दा बाथोन देनांसिगोन। ओरै मोजांखौनो नुवाखै बेलथायलाय गोसोआव दुब्लि बारियाव आनारस जानायनि गोजोननायखौ नागिरबा मोननाय नङा ना आदा? औ ओरैबायदि इन्टारेस्टिं जाखायोना? बिराद इन्टारेस्टिं जायो जानायनि थाखाय। बार खोलो खोलो बारदों। दहाय हाजासे सान्दुं दुंजादोंमोन, दा दुंजानायनि गेजेराव दा बिराद मोजां मौसुमि बार बारनानै होबाय। बेनि थाखाय गोजोन सुग्लायनाय मोनबाय। दहाय बिराद सान्दुं गोसामोन ओमफ्राय दा सान्दुङा खमायबायानो। अखा खोरोमगासिनो दं, अखा हागोन बायदिसो जाबाय। नै खोथिया फुगासिनो आं फुहैसै दसे थानानै र' आनारस जाग्रोनाया। फुनो रोङा दै खिथाखाबाय। बाजैयासो फोरोंनो नागिरदों मारै फुयो, नायलांबाय थाबानो जाबाय। बोरै फुयोमोनलाय बाजै? बिदिसो फुयो। र' बोरै मोनलाय? आखिसिंसो फैगोन ना? औ निजों नै ओरै मामा हा बोरै मोनलाय? ओरै होनानै रुबाय
ओमफ्राय नै माथो हायानो बिसिबां मा बुरजा बुरजा फैबाय जाया बोरै खालामनांगौमोनलाय ओरै संदो ओरै बुदो मामा इसे लानांगौ इसे ला एसेसो लानांगौ ना औ होमबानो ए गायजों बोख्लायनांगौ ना दासो जादों दा नाया ओरै संदो नाया बोरै मोनलाय बोरै ओरै संनानै ओरै बु हाब्रु फैलै हाब मोखाङाव हाब्रु नांजोबनो नागिरो माथो आसोल न' लादो अब हाब्रुखायानो ना बेसे मोजां बिसिगोन नै नुबाय जों माबायदि खालामो जों साफा खालामगोन फुरा हाब नै हा फैफानो नागिरोलै लोगोफोर दिनै फुनायानो जायाखै आंना आं सोलोंगासिनो बोरैबा साइसनि फुवा हाया बुरजा फैबाय ओमफ्राय बोरैबाबा ओरै खेंख्रासो बोनांगौ ना मारै बोनांगौ ओरै गाहायजों बोगदोबासो साबसिन जायो र' आं सोलोंबाय थाने हाब्रु जाजोब्बाय नै उन्दैया गारगोन नामा हाया बेसेबांबा बुरजा फैबाय आंजों जाया आयौ हाब्रुआ आंनि खोथिया फुनाय जायगायाव सोर मिनिनो गोसो मिनिनो हागोन मिनिनायाथ' मिनिखासिगोन नोंथांमोना मिनिदो बिदि बुजायो मोखाङाव हाब्रु हाबजोबो जाखायाखै फुनायाथ' जादोंसो हाब्रु नांजोब्बाय बाजैया बिराद खरा फुयो हास्लाबनो नागिरा बेजों फुनायाव आंबो बादि नांदोंमोन हास्लाबा फुजेननायाव जाथाराखैमोन दा फुबाय थानानै एसे साबसिन जाबाय फुनाया दुब्लियाव फैनानै आंबो इन्टारेस्ट मोनबाय नै गेलेनो र' गाबोन गायनायखौ साबसिन नुबावगोन गायनायखौबो भिडिअ खालामगोन आं फुनायाथ' जाखायाखै दहायनिया ओमफ्राय फुदाव एसे गोबाव फुनानै जालांदों उनावहाय फुनाया मोजां सुराखा गारियाव गाखोनो मोननाय नङा नङाबा दैया मैलाबाबो अरजाला जाम्फैनि दैमोन होमबा बाहायनो एसे सुस्राबाय फ्रेश मोनबाय दा गामसायाबो गस्लायाबो ओमफ्राय मोखाङाबो हाब्रु जाजोब्बायमोन दा थांफिनसै बै ससेयाव गारि दोनदों आं
दा न'आव थांफिननोसै भिडिअखौ जुदि नोंथाङा इन्जय खालामदोंब्ला अननानै लाइक होदो आरो नोंथाङा जुदि आंनि चेनेलाव दिनैसो फार्स्ट टाइम फैदोंबा चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै थांदो आरो आं दिनैनि भिडिअखौ बाहायनो फोजोबनो सानबाय गोजोन्थों बयनिसिमबो बाय बाय गाबोन लोगो मोनफिनगोन